फाइनाली लोगोफोरजों सौफैबाय सिरसायाव दायो दङ जोङो सिरसानि अन्थाइबारि बालाबारि गोबां मानसिफोरानो पिकनिक जानो फैदों बेवहाय सानावनि थाखायनो गोसो मोनदों मानसिफोर ओमफ्राय नै जोंना पार्टिफ्रा बेवहाय दङ नै गारिया नैबे जोंना बेयावनो जानोसै जोङो बेयावनो खालामबाय आरो जोंना थाग-थिग ओरैजाय बिराद मोजां सिनारि बैथिं थांदोंमोन जोङो खर'थिं नाथाय हाबग्रा जायगा मोनैखाय गोजानद्रायखाय थाङाखिसै बिदिनो फैबाय आरो ना बेनिफ्राय नै बिथिंजाय केमेरायाव बारा मोजां नुवा ओरैनो नायबा बिराद मोजां नुयो आरो ना ओमफ्राय आरो नै गोदान फैबावदों गंनै फैबावदों हनै बिसोर बेलेग पार्टि जोंना माने साउन्डखौ दामथ'वाखै दा दसे उनाव दामगोन होनोसै मोसानाया गोदान बोसोरनि नोंथांमोना मोसानो गोसो दंना गैया आं मोसानायखौ नुसिगोन नोंथांमोना नै मानसिफ्रा बयबो नायदों बयबो मा बोसोर गोदानावनो रावबो माथो सिरि सिरिसो दे बयबो होख्राव मजा जाथाराखै दामबासो जागोन नालाय दा दामाखै नालाय ओंखायनो मजा जायाखै आरो एसे एनै सोनोबो मोनाखैना पलिय'फोरखौहाय ओंखायनो दा दुरबल जानानै दं आरो दा पलिय'फोर सोनानै जुदि हिट जानानै मोसायो नोंथांमोननो देखायगोन सोर माबायदि मोसायो आं माबायदि मोसायो नोंथांमोना जों नायलांबाय थाबानो जागोन दा नुलांबाय थागोन दायो नै अरदाब खालामगासिनो दङ अरदाब जाथ'वाखै मा होनो नोंसोरो बेखौ अरदाबखौ ओमफ्राय बिदि बन या जाथावथावलै जाथावथाव नै आरो आं बावगासिनो दङ जोंनिया आरो नै पार्टि लोगोफोर गोदान जोंनि खाथिनिनो बेरायफैनाय बिसोरो मोजां ना खामानिया मावनो खासिना बिमाब्रा खासिना बिमा अमाया खासिसो बोरो सिनायथियालाय बियो लाइसेन्स गैयानो खिन्थु नै सारायाव एवथ'वाखै दानो बाहायथ'वाखै दा बाहायगोन बाहायबा नोंथांमोननो खोन्थागोन दै बैथिंबो जेरैथिंबो आरोना डेन्जार जेरैथिंबो माने इन्जय आरो नोगोदखा नै सासेया जोंना ह्यां जालांबाय नै जोंना मोसाग्राया डेन्जार जादों दा मोसानाय नुगोन डेन्जार मोसागासिनो दं नै जोंनियाबो गोबां सेंग्रा सिख्लाफोर माने बोराय बुरै गासिबो माने पिकनिक जाफैदों आरो जोंना मा एकदम दे मोसा बोरैलै दे मोसादो मोसारा
Circle TC.